बयबो बिसार खालामजानो थाखाय ख्रिस्ट'नि सिगाङाव नुजाथारनांगोन। There is no excuse. साफ्रोमबो बे देहाया थानाय समाव, अबे नोंनि मोदोमा थानाय समाव मोजां एबा गाज्रि जेखौनो मावा मानो गाव गावनि मावनाय बादि बयबो बान्थाखौ मोनगोन। गावखौ गोग्गो लाखिनो गोनां मा दङ जोंहा? मा सोलिया नामा? मावजाया नामा? गुबुनफ्रा जेरै मावदों बिब्दि मावजाया नामा? गुबुनफ्रा जेरै सोलिदों बिब्दि सोलिजाया नामा? माथो जानांगौ? मानो इसेबां हमथानाय? मानो इसेबां हमथानाय? बेनिखायनो जों इसोरखौ मोजां मोना। जायगायाव इसेबां हमथानाय दङ, जायगायाव इसेबां बाथा दङ, मोजां मोजां जों मोजां मोना बिब्दिखौ। बेनिखायनो जोङो दिनैनि जोंनि गोदान जेनेरेसना, जोंनि गोदान जोलैया मोजां मोना इसोर। जायगायाव इसेबां बाथा दङ, जायगायाव इसेबां हमथानाय दङ, बेखौ मोना, बेखौ मोनो, बेखौ खालाम, बेखौ दा खालाम। सोर मोजां मोनो? हस्टेलाव थानो मोजां मोनो? मोना। खारन बेयावबो स्ट्रिक्ट मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन, खालामनो मोना, खालामनो मोनो, मावनो मोना, मावनो मोनो, जानो मोना, जानो मोनो। मोजां मोना जोङो। इसोरखौ जों मोजां मोना। खारन बेयाव रुल्स एन्ड रेगुलेसन बेखौ जानो नाङा, बेखौ जा, बेखौ खालामनाङा, बेखौ खालाम। जों रावबो मोजां मोना इसोर। खिन्थु जेब्ला इसोरनि बाथ्रा जों सानोब्ला इसोरा बुंनो रंजा। जोङो रिमाइन्ड खालामगोन, जोंखौ गोसोखाङो। सेंग्रा समाव रंजा, सिख्ला समाव रंजा। जेब्ला जोङो पुलिसगिरिनि सिनि बालाफोरखौ नायो, जिसे बालाफोरनि गुसिनिखौ नायो, जोहोलाव समाव रंजा। रंजानोसो जोङो। इसोरा रंजानायनि एगेन्स्ट। इसोरा जोंखौ रंजानायखौ गाज्रि मोनो। जोंखौ रंजानायखौ दुखु मोननाय इसोरा। जोंथ' बेखौनो सानो, बेयो जों रंजानायखौ मोजां मोना, बेयो जोंनि इन्जयमेन्टनि एगेन्स्ट। जों बेखौनो सानो। जों रंजायोब्ला बेहा दुखु जायो। जों रंजायोब्ला बियो बोराब होननानैसो जों सानो। इसोरनि जि पिक्सार इमेज जोंनि खर'आव बेबायदि आरो बाथा हमथानाय बेहा इसोरा। बिनियाव थायोब्ला रंजानो हाया, बेखौसो जों सानो दिनैनि जोंनि गोदान जेनेरेसन। नाथाय इसोरा मा? इसोरा थारैनो जोंखौ रंजानायखौ मोजां मोननानै बियो जों रंजा बाजायै थानायखौ मोजां मोननानै मा बुंदों इसोरनि बाथ्राया? रंजानांगौ। जोहोलाव समाव रंजा, सिख्ला समाव रंजा। जेब्ला नोङो फरायसागिरि 12 बालाबनि सेनिफ्राय फरायहैगोन, आंखि जोंखौ बेखौ गोसोखांहोगोन। बोरायबा नों रंजानो हानाय नङा, खारन नोंनि मेगना मोजां जानाय नङा, नोंनि आथिंफोरा मोजां जानाय नङा, नोंनि बे आखाइफोरा मोजां जानाय नङा। जोंखौ गोसोखांहोगोन। बेनिखायनो दा बबे बैसो थानाय समावसो रंजा, बबे देहा थानाय समावसो रंजा। गोसोखांहोदो नोंनि मेगना जानाय नङा, नोंनि खोमाया जानाय नङा। जोंखौ गोसोखांहोदो रंजानो हानाय नङानो जों बोरायब्ला बुरैयोब्ला। दिनै बारनो खारनो हादों, खिन्थु बे आथिङा मा जागोन? थोरफोर मोनसे फिसा स्टेपखौनो मानखोनो सोरनिबा सहायनांगौ जागोन। बेनिखायनो इसोरा जोंखौ गोसोखांहोदों। रंजानो थाखाय माखौ नेनाङा? बोराय बैसोखौ नेनाङा, बुरै बैसोखौ नेनाङा। दिनैनो रंजानानैसो बुंदों। आरो बियो नेगेटिभ नङा दे। इसोरा जेब्ला बुंदों ना पुलिसगिरियाव, जोहोलाव समाव रंजानानै थारैनो बेखौनो लुबैयो इसोरा। जोंखौ रंजा बाजायै होननानैखौ जोङो संसाराव इन्जय खालामनायखौनो बियो लुबैयो। नाथाय इसोरा नैबेबायदि रंजानायनिसो बेरेखा। मानोना बियो नोंखौ अनो। जिबायदि रंजायोब्ला बे रंजानाया नोंखौ गाबोन दुखु होगोन। बेबायदि रंजानायनिसो इसोरा बेरेखा। जि रोखोमै रंजायोब्ला बे रंजानाया आसलथे रंजानाय नङा, नाथाय गाबोन नोंखौ गोबां दुखु दङना गैया बिदि रंजानाय? जिखौ बिसोरो रंजानाय होनना सानदोंमोन, इन्जयमेन्ट होनना सानदोंमोन, खालामबाय। बुंजागोन ना बुंजाया मिथिया। अब्लाबो माब्लाबा सोलोंनाय पार्पसनि थाखाय फोरोंनो थांखि लानानै आं बुंनो गोनां जायो। दा बेवहाय जोंहा कयेम्बाटुराव थांनो 11 जन सेंग्राफोर दंफैयो। बिथांमोना 11 जन नङामोन। लाइफ गार्डनि गोनां आमिया बुंनाय समाव 12 जनमोन। नाथाय सासेया मोनावनो बिथाङा मोदाय हमनाय थाङा मा थाङा जाबाय। बिसोर बयबो गिबाय, खारन बिसोरनो फेराखै। ड्राग्सनि जि कनसिकुवेन्स ना बिसोरनो फेराखै। सासे पास्टर दङ जोंहा, बिथाङा नुनानै गिबाय होननानै बुंदों। बिथाङा दङ सासे सिनियर स्टुडेन्ट, बिथाङा नुनानै गिबाय होननानै बुंदों। बिथाङा माब्लाबाबो स्टार्ट खालामनायाव सानाखैमोन ड्राग्सआ मोनसे बे अबस्था लांदों। फ्लाइट गाखोनायनि घन्टा 2 घन्टानि सिगां बिथाङा न'आव थांफिननो थाखाय सानाखैमोन। आं रंजादों, बेखौ साननाय आं इन्जय खालामदों। आं बेखौ लानानै बाराव बिरबायनाय बायदि बेसे मोजां, बेखौसो बिथाङा सानदोंमोन। दिनै जे बिथाङा खोब मोजां बाथ्राफोर बुंदोंमोन सानाव जेब्ला लोगोसे फैदों। आं राइट मोनसे डिसिसन लानाय बायदि दासो मोनदों होननानै बुंनायनि बिथांमोननि सिगाङाव
right मोनसे decision बाइबेल कलेजाव थांनो ओंखारनाया right मोनसे decision लानाय बायदि best मोनसे decision लानाय बायदि आं दासो मोनदों सोरबा कल खालामना बुंनो हागोन ना हाया होननानै सोंहरदोंमोन बिथांमोननो हागोन मानो हाया जानो आंनि मण्डलिनिफ्राय आङो खालामदों इसिबां आरज खालामनानै हरदों हागोन आङो हानांगौ जि खस्थ' खालामनाबाबो आं हागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन ओमफ्राय मा जाखो बै ड्राग्सनि जि बिनि थैयाव हाबनानै थानाय जे पयजन होननानै बुंनायसो पयजन बिस बे बिसआ बेफोर खामानिखौ मोजां खामानिखौ मावनो बिथांखौ एलाव खालामाखै इसोरा बेबायदि रंजानायनिसो एगेन्स्ट जि रंजानाया नोंखौ गाबोन दुखुगोन खारन नोंखौ अनो बे इसोरा गावबायदि फिसा हिसाबै नोंखौ मोजां मोनो नों जे बेबायदि रोखोमै रंजानानै गाबोन नों जे दुखुआव इभेन आंनि सुसाइड पइन्टहालागै थांनो गोनां नुनायानो जाया सोर खालामनो गोनां जादों दिनै बेफोरखौ सोर गावखौ गावबायदि समायना बैसो सिख्ला बैसोआव सेंग्रा बैसोआव गावखौनो गाव फुथारना लानो गोनां सोरहा जानो गोनां जादों बेबायदि जाया गावबायदि जिउआव मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे गोबां गोरोन्थिखौ मावबाय आरो बे बुहुमाव गसंनानै गानाय हाबफिनना बेखौ होनदों आं मोजां मावो गुदि बेले बेजे बेबोराव फानफ्रबनाय बायदिखौ बिनि जिउआ आरो माब्लाबा सुस्रांख' हायै सुस्रांख' जायै गोरोन्थिफोर मोनसेनि उनाव मोनसे सानसेबो सान्थि गैया जिखौ मावनानै बियो रंजानो सानदोंमोन दिनै बियो दुखु होदों जिखौ मावनानै बियो मोनसे समाव रंजानो होननानै साननानै रंजादोंमोन दिनै बियो गावबायनि जिबनखौ ओरैबायदि दुखु होदों आरो बियो नुनो मोनदों आं बायदियालाय थांना थानायनि माबायानो गैया ओंथियानो गैया मिनिंलेस मोनदों गावबाय बे सानदों बेफोरखौ आं माब्लाबा आरो सुद्रायनो हाला बेफोरखौ आं माब्लाबा सुख'जोबनो हाला आरो बेबायदि पइन्टआव जेब्ला गावनि गासै गोरोन्थि मावबोनायफोरजों मानसिया असान्थि जायो जेब्ला सासे मानसिया गावबायनि गासैनो गोरोन्थि मावबोनायफोरजों सानफ्रोमबो बेखौ नुनानै दुखु जायो सानबाय थायो बे समाव मानसिया बे एक्सट्रिम मोनसे स्टेप लाथारनो नाङै मावथारनो नाङै बे खामानिखौ मावनो बाध्य बायदि जायो जोंथ' सानो रंजादोंसो खिन्थु बे रोखोमै रंजानाया नायलाय सासे मानसिखौ बबेसिम लाङो सासे मानसि जों बाइबेलावहाय लुक 15 अध्यायाव मोननो हायो सासे सेंग्रानि बाथ्रा बेबो बुंदोंमोन ना आफा नोंजों थाबाय थानानै लाब गैया नोंजों थाबाय थायोब्ला आं जाम्बा जागोन आं सेंग्रा जोबबा आंनि नांगौफोरखौ आंनो होदो होनना बुंदोंमोन लुक 15 अध्यायाव जों 11निफ्राय फरायब्ला मोननो हायो आंनि जि मोननो गोनां नों बिफा आंनो होनो गोनां नोंहा दङ आंनो होदो आरो बियो बे गासै धोन सम्पतिखौ मा खालामगोन हा हु मोनदों मुभेबल एन्ड इममुभेबल दा जों बुङो प्रपार्टि नालाय खायसेखौ लानो हायो खायसेखौ लाफानो हाया बेबायदि मुभेबल इममुभेबल जा प्रपार्टिसफोर दङ बेनो हा होबायनो न' होबाय जानो हागौ बेखौथ' बियो पकेटाव सिपियाव लानानै बियो बबेबा बेरायनो हाया थाबायनो हाया बेवहाय बियो बेखौ लोगो लोगो फैसाजों सोलायबायनो आरो फैसाजों सोलायनानै बियो मा खालामखो बियो गोजान जायगायाव रंजानो थाखाय थांबायनो जों बयबो मिथिगौ इन्डिपेन्डेन्ट आं सेंग्रा जाबाय नङा आं थाबायनो रोंबाय नङा आं बेरायनो रोंबाय नङा आं माया मोजां माया गाज्रि आं मिथिगौ नङा बिफाखौ बियो बुंदों आरो बियो उदां जानानै बियो बेबायदि संसाराव थांबायनो रंजानो साननायमोन बियो रंजानो आं रंजानो हागोन आं गोजोननो हागोन बेबायदि लाइफजों नोंनिफ्राय गोजान जायोब्ला नोंजों थाबाय थायाब्ला बेयाव जिसुआसो बुंदों बे बिफाखौ इसोरजोंनो रुजुनानै बुंदों बियो इन्डिपेन्डेन्ट जानानै बियो रंजानो बियो हमबायनो खिन्थु बिफानिफ्राय मोननाय गासै थाखा फैसाखौ बे रंजानायफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे बायनानैबो मारासिनो संसारनि बे रंजानायखौ मोनजोबनो बिनि बिफानिफ्राय लाबोनाय थाखा फैसाया थोआखिसैनो लास्टआव मा लांखो बबेयाव लांखो बेखौ बेबायदि अबस्थायाव लांबाय बेबायदि मोनसे अबस्थायाव लांबाय जि अबस्थायाव बेयो मानसिया जेखौ जाया बेखौ जानो नांगौ मानसिया जेराव उन्दुआ बेयाव उन्दुनो गोनां बिनि जिबन आरो बिनि चइसआ बेखौ बेबायदि जायगायाव थांबाय साननायमोन बियो रंजानाय दङ इसोरनिफ्राय गोजान जानानै साननायमोन बियो बेफोरखौ जानानै लोंनानै मानसिया फर्टि जागोन गोबां हिनजावफोरजों बाइबेला बुंदों आं बानायनानै सोरखौबा थांखिनानै बुंनो गोसो खालामनाय मोनसेबो खोथा गैया आंनियाव आं बाइबेला जेखौ बुंदों बेखौल' बुंदों आं रावनिबो खोथा मिथिया आं बे मलरनि खोथा मिथिया आंखौ साननाङा गोबां इनफरमेसन होना दोनबाय दा बेनो बेनिखायसो जोंखौ बिदि सिदा बुंबाय थादों होननानै साननाङा आरो आं बाइबेलखौ बुंगोन आरो बाइबेलनि बायदि मलबा जायाखैब्ला लोगो हमनानै बुंजागोन जेबो नङा बिथाङा गोबां हिनजावफोरजों मा खालामगोन बिफानिफ्राय मोननाय थाखा फैसाखौ गावनि मोदोमखौ सेटिसफाइड खालामनो गावनि लुबैनायखौ सन्तुष्ट खालामनो थाखा फैसा गोबां बाहायबायनो खिन्थु बहा सहैखो
लास्टआव बिथाङा रियेलाइज जाबाय बेयाव थाबाय थायोब्लाथ' आं थैगोन बेनिखायनो मा सिखांनोसै आफानियाव थांफिननोसै आरो बेयावसो बियो बासायजानायखौ मोनदों सिखांनोसै थांफिननोसै बेयावथ' थैगोनांगोन जेराव आं रंजानाय दं होननानै सानदोंमोन रंजानाय नागिरना फैदोंमोन बेयाव थैनायसो दङ बेखौ बे सेंग्रायाव बुंनो हाया जेखौ आं खालामनानै रंजानो हागोन होननानै साननायमोन गोजोननो हागोन होननानै साननायमोन बेयाव मा दङ थैनायसो दङ बेयाव जोबस्रांनायसो दङ आरो बियो बेखौ हमदांनानै थाब नागारदों सोरबा जुदि दिनै दङब्ला जोंनि गेजेराव नोंथाङा बेफोरखौनो मावबाय थादों बेफोरखौनो मावबाय थादों नोंसो सान बेबायदि लाइफ स्टाइला बेबायदि आखल आखुआ बेबायदि खामानिया नों मावै मावै नों रंजानो हागोन ना गाबोन नोंखौ गोबां दुखु होगोन नोंनि न'खर बरबाद खालामगोन नोंनि जिबन बरबाद खालामगोन माबा मोनसे मोजां सानबाबो मावनो हायो नोंखौ खालामगोन नों गावसो सान बे बाथ्रा आरो दिनै मोजां खालामबाय बे सेंग्राया सिखांनानै बियो साननोल' हायाखै बियो आङो थैगोन बेयाव थायोब्ला आं साननोल' हायाखै जोंहा गोबां दङ जायफ्रा साननोल' हायो आं बेखौ खालामबाय थाबा सेस जासिगोन होननानै साननोल' हायो आरो खिन्थु साननायनि उनाव जि गुबुन स्टेप दङ गुबुन स्टेपआ मा सिखांनानै मा सिखांनानै थानाय नङा बे एखे जायगायाव थाबाय थानाय नङा सिखांनानै बिफानिसिम फैफिननाय इसोरनिसिम फैफिननाय बे खामानिखौ बियो मावदोंमोन जोंहा गोबां सेंग्राफोर दङ सिख्लाफोर दङ जायफ्रा रियेलाइज जायो बे थिगानो आं बेखौ मावबाय थायोबा सेस जागोन खिन्थु बेयावनो थाबाय थायो बे नङा साननो हाबायब्ला मोनदांबायब्ला सिखां बे अबस्थानिफ्राय सिखांनानै नोङो बे जायगाखौ नागारनानै इसोरनिसिम फैफिन बिफानिसिम फैफिन बेयावसो बे रंजानाया दङ इसोरा जोंखौ थारैनो रंजानायखौ लुबैयो गोजोननायखौ जोंखौ लुबैयो नाथाय इसोरा बेबायदि रंजानायनिसो एगेन्स्ट इसोरा बेबायदि रंजानायनि बेरेखा जिबायदि रंजायोब्ला नोंहा गाबोन गोबां दुखु दङ नोंखौ दुखु होगोन नोंनि फेमिलि दुखु होगोन नोंनि फिउचार दुखु होगोन नोंनि भबिष्यत इसोरा बेबायदि रंजानायखौसो बाथा होयो मानोना बेयो जोंखौ गोबां मोनो इसोरा जोंखौ गावनि महराव दानायखाय गावनि फिसा बायदि मोनोखाय आंबो आंनि फिसाजोखौ बेखौ गेलेनो होनो हानाय नङा जिखौ गेलेयोब्ला बेहा माबा मोनसे खहा दङ आं गेलेखानाय नङा आं मोनोखाय बियो ब्लेडजों गेलेनो नागिरदों सिखाजों गेलेनो नागिरदों खोब इन्टारेस्ट जादों बेहा अब्ला उपदेशगिरि 12 बालाम बार'नि एकखौ फरायदों बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां सेंग्रा समाव सिख्ला समाव सोरखौ गोसोखां गावनि सोरजिगिरिखौ